सालबारि जिल्ला इउपिपिएल हानजाया दिनै बटारि गामियाव ब्रैथि गायसनथाय सान फालिदों। लोगोसे बिथांमोना एग्जिकिउटिभ मिटिं बिथांमोना लादों। बे हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा नुजाथिफैदों आरो नुनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा दिनै गोबां सुबुंफोरा दिनै बे हाबाफारियाव बाहागो जाफैदों आरो बे हाबाफारियाव सालबारि जिल्ला बे गायसनथाय सान फालिनायाव जोंनि मिरु इउपिपिएल हानजानिनो गाहाय नेहाथारि बिथां मावथि ब्रह्म हाजारि सारा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो दिनैनि बे हाबाफारियाव गोबां गुबुन हानजानिफ्राय बाहागो लाफैदों। अर्थात बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोबां हानजानि सुबुंफोरा बे हानजायाव हाबफैदों होननानै जों नुनो मोननाय जादों। दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि गायसननाय सान 1 सेप्टेम्बर जोंनि सालबारि डिस्ट्रिक्टआ दिनै प्रथम सालबारि जिल्ला कमिटि इउथ कमिटि सम्मानिय सभापति जोंनि दलीय स्थितिया बेयाव मा जानानै दङ बेफोरनि सायाव आलोचना जादों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों फ्रेन्डलि गेलेगोन होनना इउपिपिएल आरो बिपिएफ बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? नंगौ, बिथांमोनहा जोंनो मोनसे प्रस्ताब हरदों जे फैगौ 2020आव जयै रायलायलायनानै गेलेनो होननानै, किन्तु जों दासिम बिनि सायाव जेबो फाइनाल मोनसे माबायाव फैयाखै। जोंनि साइडआव जों बेखौ रायलायबाय थानाय जादों आरो पलिसि मेकिं बडियाव बिनि सायाव जों रायलायगोन बिथांमोननि प्रस्ताबखौ लानानै। आरो दा प्रस्ताब हरबानोथ' जानाय नङा, बेवहाय मा धरननि मिलायलायनो हायो आरो बे मिलायलायनाया बबे बेसिसाव जागोन बेफोरनि सायाव जोंहा रायलायनांगौ दङ। ओंखायनो जोङो दासिम बे प्रस्ताबखौ हरदोंब्लाबो जोंनिफ्राय जेबो फाइनाल खालामनाय जायाखै। फैबाय थानाय समाव हिरावरन सारा बिथाङा बुंबाय थादों माखासे समाव बिथाङा बिटिसिखौ दखल खालामनो बुंबाय थादों, बिनि सायाव सारा मा बुङो? नंगौ, आं खोनानो मोन्दों बिथाङा बुंबाय थादों, पेपारि कागजबो बुंदों, बिटिएडि आर्मि बा बिटिएडि सेना दानायनिबो बाथ्रा बुंदों। किन्तु एमपि इलेक्सन आरो बिटिएडि इलेक्सनजों गोबां तफात दङ। बिटिएडि इलेक्सना बेवहाय बिटिएडि ओनसोलाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि माखासे समस्याफोर दङ। बे समस्याफोरनि सायाव सिन्था खालामलायनानै रायजो राजाफ्रा भटखौ होयो। एमपि इलेक्सननि जिथु माबामोन सिटुवेसनमोन जाया मानो किन्तु एथ' गोरलै बाथ्रा नङा बिटिएडि दखल खालामनाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै देरहानो हागोन नामा? निस्सय, आंथ' बुंगोन फैगौ 2020आव जोंनि इउपिपिएलआनो सरकारखौ दागोन। खारन 15-16 बोसोर जाबाय दानि जिथु सरकार, हाग्रामा दैदेननाय जिथु सरकार, आरो बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा गोखै गोखा गोदै गासिबो मोनजाजोब्बाय आरो दा मोनसे बिटिएडिआव सोलायनाय नांगौ बे बुस्थुखौ बयबो बुंदों। दा ओंखायनो निस्सय आरो सोलायनायखौ रायजोफ्रा लाबोगोन आरो बे ओनसोलावहाय एकमात्र जोंनि इउपिपिएल दलाल' খারাপ। তাদের উদ্দেশ্য কি আপনার? আমি বিভিন্ন জায়গা ঘুরিছিলো, আজি হৈছে আমাৰ ইয়াতে দলীয় সালবাৰী স্থিতিবিলাক ডিষ্ট্ৰিক্টৰ চাবৰ কাৰণে, বাৰ্থডে খবৰ ল'বৰ কাৰণে আৰু আপোনালোকৰ সালবাৰীতো এই আমি বাৰ্থডে আহিছিলো, হিচাপত ইয়াতে মিটিং মাতা খবৰ হৈছে। লৈছিলো। সেই হিচাপত আমাৰ সেইটো যিমান সময়ত ডিষ্ট্ৰিক্টৰ কৰ্মীকৰ্তাসকল আছে আমাৰ দলীয় স্থিতি, আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটি উপস্থিত যোৱা আছে, এমপি ইলেকশ্যনত আমাৰ চেলবিলাক যিবিলাক আছে, মই এছ টি হাৰাৰ চেলৰ পিছত প্ৰেচিডেণ্ট হয় নাৰায়ণ মজুমদাৰ, আমাৰ কৰ্মীবিলাক আমাৰ ওমেন চেল, অলপ নিৰাশ OBC চেল, মাইনৰিটি হোৱাটো চেল আমি দেখিবলৈ যিবিলাক আছে পাইছিলোঁ। তেওঁলোকে গোটেই আমি লগ খাইছোঁ। তেতিয়া আমি আমাৰ কৈছিলোঁ